खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। मिजिंथियो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायगोन। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। गौहाटी बिजिरसालिया सा 6 आल्फानि दायनिगिरिफोरखौ दाय गैया होनना फोसावबाय। थांनाय 2004 मायथाइयाव धेमाजि जिल्लायाव बमा बेरफ्रु होनानै सा 18 सुबुंनि जिउ फोजोबनाय जाथायाव लोब्बा गोनां आल्फानि सा 6 केडारफोरखौ हमनाय जादोंमोन। साजा होजानाय सा 6 दायनिगिरिफोरा दाय गैया होनना मैया गौहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावो। बे जाथायखौ थांनाय 2004 मायथाइनि 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानखालि आल्फानि बमा बेरफ्रु होनायाव उन्दै उन्दै फरायसाफोरजों लोगोसे गासै सा 18 सुबुंफोरनि जिउ खहा जादोंमोन। बे बेरफ्रुनाय जाथायावनो गोबां सुबुंफोरा दिनैसिमबो अरायथा समनि थाखाय बेंगुरा जानानै दं। गौहाटी हाइकर्टआ दाय गैया होनना फोसावजानाय सा 6 आल्फानि केडारफोरा जादों दीपान्जलि बुरहा गहाइ, माहि हान्दिक, जतिन दुबुरी, लीला गहाइ, प्रशान्त भुयान आरो हेमान गगৈ। बासुगाव जौमा फरायसालियाव धर्ना। बासुगाव जौमा फरायसालिनि फरायसाफोरा फोरमायनाय बादिब्ला गोबां सिगां समनिफ्रायनो 2 लाखनिख्रुइ खम खामायनाय नखरनि फरायसाफोरनो बेसेन नाङाजासे मुं थिसनथाइ होयोमोन। नाथाय बे बारनिफ्राय फ्रि एडमिशन होआ होनना नटिस ओंखारनायाव फ्रि एडमिशन होनांगौनि दाबिजों बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखिदों। लोगोसे फरायसाफोरा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आनजादनि फिथाइ होनायनि बेलायावबो बुङो दि गुबुन गुबुन इउनिभार्सिटिफोरा आनजादाव उथ्रिसारनो थाखाय 30 नम्बर जौखोन्दो मोनब्लानो जायो, नाथाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफोरा 40 जौखोन्दो नम्बर लानो हायोब्लासो आनजादाव उथ्रिसारनो हायो, जायखौ खमायनानै 30 जौखोन्दो सिमल' खालामनो नांगौ होनना दाबि खालामदों। BTRआव आरोबाव मैदेरनि उदखार। थांनाय मैयानि हराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जपादं हालामाव हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गोबां सुबुंनि न' बां सिफायनायजों लोगोसे माइ माइरं आबाद बायदिसिना जानानै सिलिंखार खालामलाङो। सिलिंखार खालामजानाय नखरफोरा गोबां दुखु दाहा खस्थ' खालामनानै न' बां लुदोंमोन आरो आबाद मावदोंमोन। बेनिखायनो सिलिंखार खालामजानाय नखरफोरा BTR सोरखारनिसिम एसेब्लाबो अनसुंथाइ होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। 2012 मायथाइयाव केस रेजिस्टार जानायखौ आं मिथिया। बे बाथ्राखौ सोर बुंखो? नंगौ, थारैनो बे बाथ्राखौ बुंदों BTCनि गाहाय बारग' हाग्रामा महिलारिया। बिथाङा खौरां बिजोङाव बुंनाय बादिब्ला 2012 मायथाइयाव BTCनि 17,000 नखरनि लिस्टखौ बनायना दिल्लीयाव थांनानै प्राइम मिनिस्टार अफिसाव गोसोखांलाइ गथायहैनाया मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो सानजाराङासो केस रेजिस्टार हैदोंमोन होननानै बिथां हाग्रामा महिलारिया गोख्रोङै अजद होदों। जुदिसो बे बाथ्रानि फोरमान नांगौब्ला गोसोखांलाइयाव सोरनि सिगनेचार दं बेखौ फोरमान होनो हागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायो। दासान्दि इभिक्सन खालामगोननि नटिस फैनायाव मानगोनां गबिन्द बसुमतारी आरो सानजाराङा दायनिगिरि होनना खौरां बिजोङाव बुंदों। दा साननैसो इभिक्सनखौ लानानै गोबां दावराव। इभिक्सननि नटिसखौ लानानै क'क्राझाराव पृथ्वीराज नारायण देब मेसनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला जाय नखरफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ ट्राइबेल नङै सुबुंफोरा आवग्रिनानै दं, बिसोरनि न'खौ JCPजों सिफायनानै अर सावना होनांगौ, नाथाय जायफोर नखरफोरा थानो थाखाय एसेबो हा गैजारोङा बिसोरबादि राहा गैयै नखरफोरनो वेलफेयार स्टेटनि महरै हानि पाट्टा रानना होनो नांगौ होनना खौरां बिजोङाव फोरमायो। आरोबाव बिथाङा बुंबावोदि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगां जाय नखरफोरा BTCआव दंमोन बिसोरखौ BTC एकर्डनि दफा बादियै होखारनो नाङा, जाहाथे BTRआ गोजोनैनो थायो होनना फोरमायो। सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिया प्लाटिनाम फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै सोरखारि आयुर्वेदिक फरायसालिमा आरो देहा फाहामसालिजों लोगोसे BTR सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे बोहैथि दाननिनो 30 आगस्ट 2023 मायथाइखालि उदालगुरि फरायसालिमायाव गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि फाहामथाय आरो सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंफुंनो आखायाव लानाय जादों। बे हाबाफारिजों लोब्बा लानानैनो उदालगुरि फरायसालिमायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा जानो गोनां थावनिखौ नायगिदिंहैयो।
BTRआव फिन दैबाना। चिरांनि सान्तिपुर हालामनि लावख्रिगुरि गामियाव फिन दैबाना जादों। गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां भारत भुटान सिमानि लावख्रिगुरि गामिनि सेरजों बोहैलांनाय भुटान हादरनिफ्राय फैनाय बुहुर दैमाया जुब जुब अखा हानायनि थाखाय गामियाव लोमसावफैयो, जायनि जाहोनाव गामिनि थागिबि रायजोफोरनि आबादफोरा खहा जानायजों लोगोसे सुबुंफोरनि जानाय थानाय बेबस्थाया गाज्रि थासारियाव गोग्लैना दं होनना मिन्थिना मोन्दों। लावख्रिगुरि गामिनि रायजोफोरा BTRनि रायजो राजाफोर आरो सोरखारनिफ्राय मदद मोननो हास्थायदों। बिथांमोना BTC सोरखार आरो आसाम सोरखारखौ थाबैनो बेनि सायाव राहा लानांगौ होननानै खावलायहरदों। खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।